जों गोजोननाय मोन्दों मानोना बिटिआर सुक्तिनि 40 बोसोरनि उनाव दिनै बिटिआर सुक्ति दिन पालन खालामनायजों लोगोसे जाय एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा थांनाय गोबां बोसोर सोमावसारनाय समाव जिउ बावलांबाय बिथांमोननि सुक्तियाव बिथांमोननि थाखाय क्षतिपुरन होनायनि जि रादाय दंमोन बे रादाय मथे दिनै सा 200 मुंख्लंफोरनो 5 लाख करि क्षतिपुरन हिसाबै होनाय जाबाय जा एनडिएफबि हिसाबै प्राय 3,000सो मुंख्लं दं बेनि बिथोराव दासिमहालागै थांनाय फार्स्ट टाइम होनाय जा 15 मोनदों एनडिएफबिनि 200नि बिथोराव 400नि बिथोराव बा 40 होदों फार्स्ट टाइम होनायाव 40नि बिनि बिथोराव एनडिएफबिनि 15मोन बेनि नेक्स्टआव 250 होदों बिनि बिथोराव 100आ एनडिएफबिनिमोन आरो दिनै 200निफ्राय गासिबो एनडिएफबिनि नंजोबा आबसुनिबो माखासे दं दा बिदि हिसाबै जों दासिमहालागै प्राय 500सो मुंख्लंफोरनो क्षतिपुरनखौ होनो हानाय जाबाय आरो जोंहा गोबां बाखि दंबावो आरो बिथांमोननोबो होगोन दा फारि जों आसाम सरकार आरो भारत सरकारजों सावरायगासिनो दं जे जिखिनि बाखिथ' दं बिथांमोननो होजोबनांगौ होननानै बेनिखायनो जों दिनै एसे गोजोननाय मोन्दों खिन्थु जायफ्रा मोनाखै बिसोरनो होजोबनांगौ होननानै बुंनाय थानो जिहेतु रादाय दंखायो आरो भारत सरकार आरो आसाम सरकारा बे रादाय जिखिनि बिटिआर सुक्तिनि जि रादाय बेखौ गासैखौ पालन खालामजोबगोन मावफुंजोबगोन होननानै खोथा होदों बे गेजेराव फोथायनाय दं जे खिन्थु खनसेयावनो होजोबनो हानाया एसे असुबिदा जायो खारन गोबां रां नांगौ जायो बेनिखायनो बिदि फेज वाइज बेखौ होलांबाय थागोन बेनिखायनो जायफोर मुंख्लं न'खरा मोनाखै बिथांमोनखौ जाहाथे धैर्य हमनानै नेनो थाखाय खावलायबाय रिहेबिलिटेसन थाखायबो जोंहा प्राय मोनब्रै जिथु एनडिएफबि फेक्सन बे गासै मोनब्रै एनडिएफबि फेक्सननि गेजेराव गासैहाय प्राय 2,000सो मोनबाय आरो गोबां दंबावो एनडिएफबि प्रग्रेसिभ हिसाबै जोंहा 225सो दं बेनिफ्राय फेरेंग्रा ग्रुपनिफ्राय 150सो दं रन्जन दैमारि ग्रुपनिफ्रायबो 100सो दं गासै बारा गैलिया जों आसा खालामदों बेखौबो होनाय जागोन आरो बेखौ इटिमयडे भेरिफिकेसन खालामबाय थादों बे भेरिफिकेसन खालामनाय जोबोबा खनसेनो होगोन ना सरकारनिफ्राय बेनिखायनो आसाम सरकारा जे एबार खनसेनो होजोबनाय जागोन बे माबानि थाखाय रिहेबिलिटेसन सिचुवेसन बेखौ जों एबार हयथ' नैबे 2023-24 बाजेट इयाराव हायाबो जानो हागौ बायसान्स बेखौ मोनाबो जानो खिन्थु नेक्स्ट बाजेट सेसनाव जों मोनगोन बेखौ आसा खालामदों भेरिफिकेसना गोबाव नांदों खारन मालाबा समाव जोंहा किसुमान एसे डुप्लिकेटबो जानायनि सम्भावना दं बेनिखायनो जिफ्रा मोनो जाहाथे जेनुइन मानसिया मोनो बेखौ मिथिनो थाखायनो बारे बारे भेरिफिकेसन खालामबाय थादों जों आसा खालामदों मोनगोन। Good news.